आङो मुस्रि बानेश्वर नार्जारिया तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' आफादनि जानानै दिनै फैबाय थानाय गाबोन जि गोथार बरदिन ख्रिस्टमास बेखौ बरायग्रोबाय आरो मिजिंथिदों बिथांमोननि ख्रिस्टमास जि फालिनाय बेयो मोजाङैनो मोजां जाफुंसारथों आरो बे फालिनायनि गेजेरजों बे आसामाव रायजो जानाय बर'फोरा जाहाथे बयबो मोजाङै मोजां जाफुंसारनायाव अराय समबो जोङो माने मोनसे मोजां हाबाफारि रनसायनायनि मोनसे लामाया फैथों आरो बेजोंनो लोगोसे आङो फैबाय थानाय 2024-25 मायथाइनि गोदान बोसोरनिबो आङो बरायबाय बिथांमोन जि माने खृष्टान धोरोमारि जोंनि माने रायजो राजा बिथांमोनखौ आङो तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' आफादनि जानानै गोसो गोरबोजों आङो बरायबाय। आङो तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' आफादनिफ्राय बिथांमोन गासैनिफ्रायसिमबो आङो गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरनाय जाबाय।